मर्निं सनाफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोना लाहरनाय थालायबाय नायलांदोलाय सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै नायलांदोलाय आरो आं गिबियावनो बुंगोरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आरोना सनाफोर साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो क्लिक खालाम जाहाथे आं गोदान भिडिअ आंगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि नायलांबाय थादो सनाफोर फारसा स्राय जोमनानै नै मर्निंनि खामानि न'आव जोबस्रांजोब्बाय दुगैस्रां लोबस्रां साखि बाखि होनानै लाबाय दिनै बिस्थिबारबो ओमफ्राय बिस्थिबारावनो भिडिअखौ बानायनानै दोननाय आरोना बिस्थिबारनि भिडिअ बियो ओमफ्राय माला आङो आपल'ड होनो मोनगोन मिथिला बुंनो हाथ'ला थ' बानायबाय आरोना आङो दिनै सनाफोर बाजाराव थांनो ओंखारदों न'आव जैग' दङ नालाय दिनैथ' नङा जैग'आ साननै सानथाम थानानै बन लायनो नागिरदों आरोना आङो बाजार दिन नालाय दिनैथ' बिस्थिबाराव क'क्राझार बाजार गिदिराव बाजार जायो नालाय ओरैनोथ' दैलि सामफ्रामबो बाजार जाखायो ओमफ्राय दिनै बाजार नालाय ओमफ्राय बेहाय बन मोजां मोनथारो लायनानै दोनफैखानानै एसे सान्दुङाव होस्रोनोसै दाथ' अखा बोथोर नालाय गोथां मोनबाथ' जैग' होनायाव जोङाबा दिगदार जागोन ओंखायनो थांनो ओंखारबाय बिमा फिसा साथामजों मर्निंनो 7:30 जाबाय दा टाइमा सान्दुङाबो फुंनिफ्रायनो दा गोसाथारनै दा थांग्रोनोसै सनाफोर मा देखायलांनो हायो देखायलांसै दे फैलायबाय बिमा फिसा सान्दुङा नै ओरैबादि दुंनांगौ दुंखादों सानराजाया जोंना खेजुरानै मोनफ्रुजोब्बाय फुं नालाय दाबो दखानफ्रानो खुलियाखै नै आरो फुङाव थांखायाबाथाय सान्दुङानो गोसाथार फुंनिफ्रायनो सानजौबाथाय ओंखारनो बायो जेबो जायाखै दाबो जोङो फैनानै ब्रेकफास्ट खालायफैनोसै बाजाराबा दाबो जेबो खुलियाखैनो नै भिर जाथारोना सानजौबाथाय ओंखायनो फुङावनो फैखानांगौ जायो दासो नै टट' लायै लायै मैगं फायखारिफ्रा फैदों हरदो दे मोनसे साल ना मोजांखौ बासिनानै हरदो दे बना मोजां मोजांथारनि मोजांखौ बासिनानै हरदो बैयो बै माबायदि औ मोजां ना दे हरदो दे आलु लांखानोसै आलुआनो नांबाय थाखागौ नालाय न'आव सफैफिनबाय नै एसे सान्दुङाव दोनथ'नोसै बनखौ माबे आलु लाबोबाय बाजाराथ' दंखाजोबोमोन नालाय ओमफ्राय हालदै एसे लाबोदों ओमफ्राय ड्रेगन फ्रुइट्स लाबोदों न'आव फैनानै सनाफोरनाय ड्रेगन ओमफ्राय थाइजौ थाइनै जाना लागोनसै जेबो जायाखै जाखांबायबो डाइरेक्ट थांबायबो नालाय ओमफ्राय बेखौ हाना लानानै ब्रेकफास्ट खालायनानै लागोनसै बेनो जोंना मर्निं ब्रेकफास्टआ दिनैना थ' थाइजौ हाना लाबाय ओमफ्राय नै हाना लाखांबाय सनाफोरनै जानोसै एबार आरामनो थान्दा थान्दा sini Dạ ayo गोलैदों बे ख्रेब ख्रेब मोनजायोना जि गोथाव मोनजायो आङो बे गोसोम गोसोमा ख्रेब ख्रेब सिबिं बायदि मोनजायोना जा मोजां मोननाय मोनो आङो जि मोजां मोनो आङो थाइजौआबो गोदैथार बै मोनसे भिडिअ देखायदोंमोन ना लाबोनाय बेनो बेखौ जाखांनानै अनलाजों मेवाइजों संसै आहा गोथावनो थाइजौ आदि जाखांनानै सिदा सिरि संबायबो नै अनलाजों मेवाखौ आं एसे गथा गथा रोजा रोजा जानो लुबैनानै एसे रोजा रोजाखौनो हादों आरोना नै दाब्लां दाब्लां हाथारदों आं बेबायदि जानो लुबैथारदों ओंखायनो आं जेरै जानो लुबैदों बेबायदिनो हाबाय मोनबायानो दसे जबहोबावनानै खांसै
आइदै हा बेरदेरदों हा फिसा जा गोसा बेरदेरनानै होदों आखायावनो जाबाय नै दसे माबानानै खालामसै ग्लब ग्लब गोदौथारदों नै कार्टुन नायगासिनो जोंना सनाया नै ना गारियाव गाखोनानै आगै गोरलै जाबावदों नोङो हो सना जि गोसो होनानै नायदो नायगासिनो नै नालाय मोनबाय सनाफोर मोनखांबाय नालाय जानोसैलाय नै संबाय नालाय जानायखौबोथ' एसे देखायखानांगोन ओंख्रिया जेबो गैया पापर सावबाय पापर एवबाय ओमफ्रायो बेनोसै अनला ओंख्रि ओमफ्रायो बुद गोथां एसे लादों आङो नै ओमफ्राय बानलु बेनोसै दिनैना ओंख्रिया जोंना आङो मोनथाम मोनब्रै ओंख्रि जानो बायो जाबाथाय मोनसेजोंनो आराम जानो लुबैयो ओंखायनो अनलाल' संबाय आरो फिसाफ्राबो मोननै मोनथाम ओंख्रि जाया नालाय ओंखायनो गुदुंथार मिलौलायदोंहाय मेवाखौनो जागोनसै नै जेकेट होनलायना जानो लुबैखाथारदोंमोन आङो नैहाय सनाफोर नै दसेनो जा अखा हानांगौ हाखाबाय गुसु जालायलायबाय दासो अखा हानानै